बयखौबो खुलुमबाय जोंनि आसाम आरो बड'लेण्डनि गासैबो रायजो राजाफोरखौ मानोना जोंनि आसाम टप बल टीमा जों बेहाय गासै मोनथाम पार्टिसिपेट खालामदों हौवासानि बयस एन्ड गार्लस माने जुनियर टीम आरो लोगोसे साब जुनियर हिसाबै बयसा दा जोंनिया मा होनदों जुनियर बयसआ अलरेडि सेमि फाइनाल क्वालिफाइड जाबाय आरो बेजों लोगोसे जोंहा जितु हिन्जावसाफोरनि जुनियर बिथांमोनाबो सेमि फाइनाल क्वालिफाइड जाबाय बिनि उनाव जोंहा साब जुनियरा मोनसे पार्टि दंबावो जोंहा माने सेमि फाइनालनि थाखाय अलरेडि क्वार्टार फाइनाल जोंना थांनानै दङ देरहायोब्ला बिथांमोनाबो सेमि फाइनाल थांसिगोन आं सानो जोंनि टिमानो सबसे बेस्ट टिम जानानै दङ मानोना जोंनि टिमखौ रावबो होबथानो हाया गतिके आं बेखौनो जों मेसेज हरबाय गासैबो मिडिया पार्सन गासै रायजो राजाफोरनो आरो बेखौनो जों आसामनि जानानै बयखौबो जों नोंथांमोनखौ फिन खेबसे खुलुमबाय नोंथांमोननि आशीर्बादखौ जोंनो नांगौ आरो जोङो बेखौनो नोंथांमोननो फोरमायहरबाय जे जों जेरैखि जाया सबगल मोनथाम टीमाबो जों चेम्पियनशिप जोङो गल्ड मेडेलिस्ट ट्रफिखौ लानानै थांगोन आसामनि थाखाय आरो बड'लेण्ड रायजो राजाफोरनि थाखाय बेखौनो बयबो नोंथांमोननि आशीर्बाद मोनगोन होननानै नोंथांमोननो बेखिनि मेसेजखौ ब्रेकफास्ट के लिए जाएंगे वो इमीडिएटली वापस आ जाए खाने के बाद क्योंकि मैच अनाउंस होते रहेंगे यदि ब्रेकफास्ट के दौरान आपका मैच अनाउंस हो जाता है तो आपको मैच खेलने के लिए आना पड़ेगा जेबो नङा दे बांद्राय गाब्राय नाङा And the next match Maharashtra versus Bihar in junior girl section. Please report on court number 2. Sandeep sir, please report on the stage. Maharashtra girls junior section, please report on court number 2 immediately. Middle line